थाखायनो दावराव जाजोब्बाय ओमफ्रायथ' आं नोंजों रायलायबावनो आरो मा खालामनो सानदोंमोन मा जाजोबखो दे आइया आंखौ मा दुखु मोनबायलै नाथाय आं बेबायदि नङालै आयै आं बेबायदि खालामबो सानखायाखैमोन मेहेराथ' खिन्थानो थाखायसो खालामदोंमोन आं नाथाय बेबायदि एथ' उल्था जागोन होननानै सानाखैमोन ना बिनि सायाव आं बेखौबो मिथिबावोमोन जे इलिसानि माबा मोनसे जायो नङाब्लाथ' आं बिदिबो खालामामोन दा ओमफ्राय आं खिन्थाबाथ' आरो बाथ्राया बांसिनसो बांबावगोनदां नाथाय इलिसा सिसआबो आंखौसो गाज्रि मोनसिगोन खोमालै नाथाय आं बेबायदि नङालै सिस आंखौ गाज्रि मोननानै मोनथिबाबो सोर मा सानो आरो मा बुङो बुंथोंसैलै थाथोंसै दाय आंनाव थाब्लाबो अरजाला उनाव आरो मा जागोन नायनोसै ना थेवबो ओमफ्रायथ' हाथरखियासो बहाथो थांमारखोब्रा जा खालामदों नोंनि थाखायसो खालामदोंमोनलै आं हाथरखि प्लिज काम बेक बेबायदि दा खालामलै नों गावखौनो हारसिं मानो साननांगौ दे आं दंना न'आव गैया होनना मोनथिनानै बांसिनसो बोरैबा मोनबावबायलै आङो जों फारसेजों गासिबो उल्था फाल्था जाबाय नोंबो जोंनि न'निफ्राय ओंखारलांबायना थुनथुलिजोंबो प्रब्लेम जाबायब्रा जिउआनो उल्था आं फाल्थासो जाजोबलाबायबायलै जों मिजिङाबा मा खबर जाखो बिबा हमनो मोनखोना मोनदा मानसिखौ बे साला मानसि गाज्रिखौ माने जोंहा बिबोनांखौ लांग्राखौ एकदम आंनि खाथियाव फैबाना बेबायदिया सोबाथिं खेबसे दामनो लुबैगौमोनलै आंबो जोंहा नानिखौलाय मानो बिदि लांनांगौ दे बे फाफ्फि साला दोखो दोखो दामजाबा हामगौहां मिजिंजोंबो ओरैनो रागा जोंखादों बेबो आरो बेबो जोंहा बिबोनां सनाखौ गाज्रि नोजोर लगायग्रा बेफोरबायदि सेंग्राखौ सैथाराहाय आङो र' होमबाबो मिजिङाव खेबसे खबर लानि आं हेल' मिजिं माबोरै जाखो खबरा हा हमनो मोनखोना मोनदा बे सेंग्राखौलाय हमनो मोननायाथ' मोनबायलै मोननायल'जों मा जाबावनो मिजिं मोनबाय नालाय एकदम थिगसे दामना हो साला जाहाथे आरो बेफोरबायदि दा खालामथों दे मालाबाबो रावखौबो इलिसा दा मा होनना बुजायबावगोन दे आं नोंखौ माने जों रायलायगासिनो आयौ बिदि रायलायनायल'जों बुजायनायल'जों मानिया फंसे फंनै होथारना हो मिथिबाय ओरैबायदि गाज्रि सेंग्रा बियो साननायाथ' बिदिनो सानदोंमोनलै आंबो नाथाय इसेबां बिदि नंद्रायालै नै बिदि होनना जागोन नामा मिजिं बेफोरबायदि गाज्रि सेंग्राखौनो एसे माबाखायाबा दा मोजां सफैफिनबाथ' जेबो नंला दे जोंना बिनानावा नाथाय अब्लाबो आरो मालाबा चान्स नागिरबावबा जारला जागोन ना एसे दामना होखा मिथिबाय मोजांनो हैद इलिसा माने आं मा बुजायबावगोन दे नोंखौ बुजायनायनि खोथाखौ दोनथ' मिजिं मा नों लुगैया नामा नोंनि बिनानावखौ बेफोरबायदि लांनायखौ नों साजा होआ होयोब्रा मानो होआ जानो दे नाथाय जायखौ नंदोंमोन बे नङाना माथो बुंनो सानदों होनबालाय जों रायलायगासिनो दे आं नोंनो उनाव फन खालामना खिन्थानोसै दा नों खिन्थाबाबो माबोरै जाखो गासिबो खोन्थाजोबनांगोन ना दसे थाथ' दे आं दसे थाना फन हरफिनगोन दे जागोन ओमफ्राय नै आलासियाबो सफैबायमोन जोंना आबो गुबैमोना सफैबाय होमबा दे एसे नायथ'बानो जाबाय दे इलिसा दे नोंनो मा होनना खिन्थाबावनो दे नोंनि बिदायानोथ' ना दाथ' मा साजा होन दे गुमैसानखौबो एसेबां फाल्थुगान नङाबा मानसियानो मोजां सफैब्लाथ' मोजाङानो जाबाय बिनानावा नैबे बासनखौबो सुना दोनखानोसै आं गंनैसोखौ दा अखा हाबा जारला जालायगोन ना ओरैनो आलासि फैनाय नोंनि महरानो बेसेबां हायना गोनांलै सना नों बायदिखौसो मोननांगौमोनब्रा माने बैनायासो मोनग्रोबाय बुङोबालाय आंबो एसे दै साना होनि नामा आरो बेफोरखौलाय मानो हारसिं मावनांगौ जाखो जेबो नङा दे आं दानो सुखांगोन बेखौ एसे रायलायनो सुनोसै नाङा दे दा बाजैया रागा जोंगोन ना बेफोरखौनो सानबाय थायो नामा आं दंना आं हेल्प खालामगोन ना नाङा बिनि नोजोर होनायफोरखौनो बांद्राय थिग मोनथारासै माथो आङो एसेबां नरम आखाइजों मानोथो एसे खस्थ' खामानि मावनो न' जेबो नङा दे आं मावबाय थाखायो थोद बे मिजिं बैनायाबो ना मानोबा इसेबां समायनाखौनो खामानि मावबोबाय थायो आं बे न'नि बिहामजो नालाय खामानिखौथ' मावखानांगोन ना बेखायनो आरो नंगौ नाथाय अब्लाबो जाबाय दे र' प्रिया नोंबो जे आरो एसेयावनो दै थांग्रो दे फैगासिनो आं आंनि हिनजावनि सेराव थाब्लाथ' थानोनो समाया माथो एसेबां समायनालै मोननायबाथ' चान्स बुवा बांद्राय खावद्रायलै बियो
아바 गोथाव जादोंना नोंहा संनाय बेदरा गोथावखौथ' एसे जादों जानायालाय गोथाव संखायो होनबायसिने आबा दे आरो जाबावनोबा दंबावो दे नाथाय एसे टेस्टखौ बोरैबा मोनदोंब्रा आयै माथो मा बोरैबा मोननो जाखो आबा माने गोबावजोंसो जानाय ना नोंबो जानोथाय नङा थेवबो एसे टेस्टखौनो बोरैबा बेलेग मोनथारदोंलै आयै थेवबो अके जेबो नङा दे दे बिदिबालाय आबा एसे खामानि दं आंबो दे र' बिमा संनाय बेदर जाबायलां दिनै मा जानोब्रा ओरैनो गोबाव जाखाबायमोन ना आरोथ' न'आव जेबो जानोखौनो थांखायाना दिनैसो जाबायलां थेवबो गोबावजोंसो जानायखाय बिदि मोनदों खोमा दे एकदम बोरैबा मोनथारदोंब्रा बेदरबाबो ओरैनोथ' हाथरखि आबै आइ बिसोरबोथ' सङो थेवबो ओइ जाबाय थायोखायसो बिदि मोनदों खोमा दे बहा थांमारखोलै जिउ है बहा मोनबावगोन आं नोंखौ मानो मेहेरखौ एसेबो गोसोखाङा नामालै औ हेल' आबौ सना बहा दं नोङो बहा थांब्रा आबै न'आव दंफैयो आङो आइनाव आयौ ओमफ्राय नै हा नोंलाय मिन्थिदोंना मिन्थियाखै माखौब्रा आबै मा जादों जोंहा न'आव जि दावराव नोंदिया सोरबा हिनजावखौ लानानै खारनानै हो मा बुंदों आबै औहाय आबौ औ आरो बेबो न'निसो जाबावो दा नोमाया बिनिनो जे मोनथिनानै रागा जोंना बुबायहाय आबौ सानसोरांखौ हैद मा होनखोब्रा आबै मानो बुंनांगौ जाखो आदाखौलाय ओमफ्राय जोंहा न'नि माने मा जायो बे हिनजावाहाय आबौ बे थुनथुलि नामा जोंहा बे नै आबै इलिसानि मा होनो मिजिंनि बिनानावसो जायोनो उत्तरी आबै नंगौना नङा जाखो नंगौहाय आबौ नंगौ हा जोंनो थांना फैबायना हिनजावनावबो जों हाथरखिजोंलाय बहा थांखो माथो आबै हाथरखियाबो गैया न'आव न'आव फैगासिनो आं आबै र' ओमफ्रायथ' हाथरखिया आंजों गैयालै आबै मा बुंखो आबौ औ जायखिया ओमफ्राय आदानि जेबो दाय गैयालै बेखौ मिन्थिखा नोंसोरो फैना खिन्थागोन दे आङो जि दं आदानि दाय गैया बेफोर गासैबो प्रब्लेम सानो आंनि थाखायसो जादों मा होनखोहाय आबौ दे नों दोनथ'लाय आबै थांगासिनो आं र' बेफोर गासैबो आंनि थाखायनो जाजोब्बायलै ओमफ्राय आं न'आव बिदि सिरि थाबाय जागोन नामा थांनांगोनथ' आङो जायनिफ्राय सुरु जादोंमोन बिनियावनो खोथोम जानांगौना आदाया नङा बेथ' आंखौ बासायनो थाखायसो बेबायदि जादों आंनि थाखायसो बेनि जेबो दाय गैया बिनि सायाव अब्ला इलिसा सिसनिसो बिबोनां जायो जेबो नङा दे आं बुजायगोन ना गासिबो सैथोखौनो बुंना लागोन दे आङो आंनिनो गोरोन्थि आंनिनो दाय जा जादों आंनि थाखायसो जादों गोसोखौनो एकदम खालि खालिल' मोनसैलै जेन आंनि सबसे बेसेन गोसा माबायानो गोमाबाय मानोना नों जे गैया हाथरखि मा नों आंखौ गोसोखाङा आरो नाथाय आं मिस इउलै बेबि ओरैबायदि मिस खालामबायना नोंखौ मोनसेथ' रिप्लाय हरमोन खेबसेल' खिन्थाब्रा बहा दं आं थांगोन ना नाथाय नङालै बहा थांमारखोब्रा मानसियानो फनखौथ' नायफ्लांबाय थायो र' नोंखौ हरगोन खोमा साननानै नाथाय गैया नाथ' फन थाङो ना फन फैयो ना SMS रिप्लाय हरो बहा थांमारखो मानसियानो बिनि सायावथ' न'आवबो गैबावासो नैबेखौ हाबानो जासिगोन दे नानि नै नानि हा फुरिया दंना गैलामोन माबा दा दहायनियाथ' जोबजोब्बायमोन दा गोदानसो एवनांगोन फुरिखौ देनाय एसे एवहरनाय फुरिखौनो जायोनोलै दे बिदिब्ला आं एवहरनि दानो जागोन नाखानायसो नालाय दे होमबा दे साथाम मानसिफोरा गांनै जागोन नामा जागोन दे आदा आं लांगासिनो र' मैगङाबो हाखांखाबाय दा बेखौ गासिबो जाजोब्बायमोन दा संनांसिगौल'सो दे अब्ला एसे एवहरग्रोदो नानि दे आदा होमबालाय आङो फुरिखौनो एवहरग्रोनोसै ओमफ्राय बेखौ संनोसै ओमफ्रायथ' दानो जाखागोन ना र' जाबाय दे बेथ' ओमफ्राय थोसिगोनदां गोथाव नुखाबायना जारुरुनो आरामनो ओमफ्राय आदाया बुंदोंमोनखि सिंग्रानि माबाखौबो बानायखानानै दोननो दा लाब्राखौ बानायनोसै आङो र' बेखौ हैग्रोनोसै बेथ' जाबायना आदा फुरिया जाबायमोन नै र' नानि र' लांनोसै ना
दे जाबायबा लाबोदो आरो दिनै फैसा एसे मोनगोन बुंदोंमोन ना मोनगोनदां दा फैसा मोनब्लाथाय बेजों एसे खरस नांगौ नालाय बेखौ बायनोसै ओमफ्राय एसे दोननोसै आङो बेफोरजे जाबाय नानि ओरैनोथ' जाथावना नङामोन नाथाय अब्लाबो माथो खालामबावनो जाब्रबथायखौलाय बेफोरबायदि जेबो द्रामायानो जानाय नङामोन बे सानज्राङानि गेजेराव फैदों दा नाथाय नानि गुमै सानायथ' बेबायदि फाल्थुक नङालै मिन्थिखायो आङो दा नों खिन्थायाबाबो दाथ' जाथायाबो जाया नङा जानानै थांबाय दा मोजाङै मोजां एसे बुजिलायफिनदो नङाबा माने ओरैनोथ' न'निजों न'नियानो जाहैबायना आंहा बे सानज्रांजों जेबो दुश्मनियानो गैखायामोनलै आदा नाथाय एसे मिसआन्डारस्टेन्डिं जानानैसो बिदि जादों दे जेबो नङा दे होमबालाय ना दा आरो आइयाबो मिथिबा बिराद दावराव खालामसिगोनसो नों आइया सोंबाय बायबा बुंब्लानो जाबाय कि बेफोरबायदि जेबो नङा होननानै मिथिबाय जागोन दे आदा नङाबाथ' नों मिथिखायोना आइया माबायदि बेथ' सानज्रांगोन जि रायखासिगोनसो बेनिख्रुइबो बांसिन मा होनना खिन्थानोसो नंबाय आं आइनो जेन'बा गुमै सानानैसो नोंखौ लांदों नों खिन्थानो जेबा आं खिन्थाहरनोसै आदा नाङा दे नानि आं उनाव रायलायनो फैफिनगोन दे दा थांग्रोनोसै आं न'आव आलासिबो फैदों नालाय आब'आ फैबाय नामा आंबो नायगोन गुमैखौ नानि दा न'आवनो थाथ'दो नों दसे नङाबा र' आइखौ एसे बुजायग्रोनि आङो दे जागोन होनबा आदा दे आरो बायहेरायाव ओंखारलाबायना जानला मानला जाथ' नोंनाना ओंखारबाबो गिखायाना सानज्रांखौबो गिखायाखैमोन आं बेबायदि होननानै जायागौथ' मानसिया मोजांखायसो मोजां नङाब्ला गुबुन मोनबा मा जागौमोन दे जानला मानला ओंखारलाबाय थाखानाङा नोजोर होबाय थाखायो खिन्थु आङो दे आं बुजिखाबाय नों थांग्रोदो आयंखौ बुजायग्रो जागोन दे गोगोम दावराव खालामखासिगोनलै आइया सयथिबो जुदि नानिखौ गुमै सानानै लांदों होनना मोनथिबाथ' आं माबोरै खिन्थाबावनोसो नंबायलै जावनायनि मोनसेबो सान्सखौनो गारखानाय नङालै बियो माने मा जायोथाय दसेनो बेखायनोथ' बुङो सिंगेल लाइफआनो मोजां ओमफ्रायथ' आं सिंगेल द्रायबो नंखायाना आंजोंलाय थुनजुलिनि लोगोआ दंखायोना आंनि फन ओमफ्राय सानज्राङाबो आंनि फनखौ हमबावनानै रायलायबावासैसो मालाय बिमाजोंसो बुजाबाय नामाब्रा बिलाय आइसो बुजानांगौबाथ' एथ' गिदिर एसे सेंगा देनानै जानानैनो बुजाबावबा खम लाथिंसिं जाथारगोनलै अबसे आंबो बुजायो होमबाबो जेबो मोना आङो आयु हाबाब नङाबाथ' बे सानज्रांनि खानदाना आंखौ बिहामजोसो लांनो प्लेन खालामबायमोन नामा जाथारालै आङो